खुलुमबाय इनसाइड एनिनि रादाबजों आं सुक्रजित बसुमतारी। मोनसे दुखुनि रादाब। धेमाजि जिल्लानि गगामुगनि 2 नं मानिकपुरनि ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव मोनसे बुथारनाय जाथाय जादों। बे बुथारनाय जाथाया थांनाय हरनि मोनानि समाव जायो। सिनायहायै दुथाङा बिथु लाहारी मुंनि सासे लाइमोनखौ बुथारनानै गालाङो। हादरसेयाव दासिमबो दुथांनि बुथारनाय जाथाया जोबनानै थाङाखै। बेबायदिनो थांनाय हराव धेमाजि जिल्लानि गगामुग हालामनि सिङाव थानाय 2 नं मानिकपुर गामिनि ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव मोनसे बुथारनाय जाथाया जायो। गोथै सह'खौ नोलोबारि गामिनि जोंख्लि लाहारीनि नायल' जाल' फिसाज्ला बिथु लाहारी होनना सिनायथिनाय जादों। सिनायहायै दुथाङा हरनि समाव खोमसिनि खाबु लानानै बिथु लाहारीखौ बुथारनानै गालाङो। बे बुथारनाय जाथाया ओनसोलाव रायजोफोरनि गेजेराव दुखुनि साया गोग्लैहोदों। हादरसेयाव दासिमबो दुथांनि बुथारनाय जाथाया जोबनानै थाङाखै। बेबायदिनो थांनाय हराव धेमाजि जिल्लानि गगामुग हालामनि सिङाव थानाय 2 नं मानिकपुर गामिनि ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव मोनसे बुथारनाय जाथाया जायो। गोथै सह'खौ नोलोबारि गामिनि जोंख्लि लाहारीनि नायल' जाल' फिसाज्ला बिथु लाहारी होनना सिनायथिनाय जादों। सिनायहायै दुथाङा हरनि समाव खोमसिनि खाबु लानानै बिथु लाहारीखौ बुथारनानै गालाङो। बे बुथारनाय जाथाया ओनसोलाव रायजोफोरनि गेजेराव दुखुनि साया गोग्लैहोदों। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैबे गगामुग दख'रानि नैबे 2 नं मानिकपुर गामियाव जिथु जाथाय जालांनाय बेखौ जोङो हरखाब मोनथिनानै जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बे जाथाया बेबायदि जानाङामोन होननानै जोङो सानो। दिनै बिथांमोना जों रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना हरनि 12टा 1टासिमहालागै जौ लोंनानै मोनसे न'खराव बिथांमोना नैबे जाय गावजों लोंफानाय लोगो बिथांखौ दोनफैलायनाय होननानै जोङो खोनानो मोन्दों। बे दोनफैलायनायावनो नैबे जाथाया जालांदों होननानै जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिना मोननाय जादों आरो बेखौथ' मार्डारानो होननानै बुंनांसिगोन। मानो होनबा जायगायावनो न'खराव लोंनो लेंना लाबोनानै लामा लांगोनानि खाथियावनो एसे हाखर फिसाबो मोनसे दङ। हयथ' बेयाव बिथांमोना एसे नारा नाथार जालायदों होननानै कन्टेक्ट खालामदों बयबो। बेयावनो बिथांनि सेन्देल माखासे बायदिसिना बुस्थुफ्रा बेयावनो गनानै थादों आरो साइड फारसे बेखौ बुद्रुना लांनाय सिनाबो दंखायो होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों आरो बेखौ जोंबो निजेनि मेगनजों जोङो नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो जाहाथे दा जाय न'खराव जाथाया जादों बे जाथायनि न'खरनि सुबुङाबो खारखोमानानै दं होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों आरो जोंनि सिगाङाव दायो। दा जाय न'खराव बिथांमोना लोंदों जादोंमोन दा बिथांनि न'खराव सासेबो सुबुङानो गैया होननानै दा रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बिसाखौनो दा कन्टेक्ट होननानै रायजोफ्रा बयबो कन्टेक्ट खालामदों आरो बिसोरनावनो जाथाया जादों जेला दा बिसाखौनो कन्टेक्ट खालामदों आरो जायबा जाथायाव जाग्रा जायबा बुथार जाग्रा गथ' बेनि बाइकआबो दा बिथांमोननि लांगोनायावनो थालांनायखौ रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो जोंबो नुदों। बेनिखायनो दा बिसाखौनो न'खरावबो रावबो थायैखाय माने बिसाखौनो कन्टेक्ट खालामनाय जादों आरो। निउस डेस्क इनसाइड एनि बर'।